Good evening लोगोफोर नै दा जोङो माइ सोमनो थांनो ओंखारलायबाय आरोना माइलि सोमैनि आंथ' न'आव फुख्रि गैया ओंखायनो दा फुख्रि गोनाङाव थांनानै माइलिखौ सोमना फैसिगोन आरोना बारा गैया बे मोनसे आरो बस्था मोनसे दंबावो बेखौ सोमनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब शेयर कमेन्टखौ खालामनो दाबाव एकदम माइलियाबो नुयो आरोना आरो मोनसेयाव दंबावो मोनसे नै आरोना बे मोनसे आरो बै मोनसे ओमफ्राय दा बेखौ जोङो सोमहैगोन आरो माइलिखौ लाबाय आरोना लोगोफोर थांबाय आं उनाव आरोना दा लायै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना माइलिखौ जोंनि माइलि सोमनायखौ हालौखाबायबो खोथिया फोनो थाखाय दब्लायनै दहायसो हालौदो आरोना फुङाव जोंहाथ' मोसौ गैया ट्रेक्टरजों हालौबाय आरो दा फोनायखौ माबा मोनसे खालामसिगोन दा माइलिखौ सोमना लाग्रोनोसै ओमफ्राय दा फोनाया जालांसिगोन आरो बिदिनो माबा मोनसे मोनहैबाय सिगां सासेया दिनै सान्दुंआ फाग्लासो होमबाबो एसे थान्दा दिनैनि बोथोरा मोनसिगोन आरोना माइलि सोमनाय जायगाखौ नै बेखिनियावनो माबागोन माने सोमगोन आरोना दैया माथो गोगोम साफा नैयाव आरो लोगोफोर दा नायबाय था ओमफ्राय आरोना लोगोफोर जायगायाव नै बेयावनो सोमगोन आरोना फिसा बेखिनियावनो सोमगोन नोंनि माथो खोनायाखै इमान लासै जादों लोगोफोर फाइनालि जों इयाव लाबोबाय ओमफ्राय जा दैया नै इयावनो सोमसै आरोना माने जोंहा फुख्रिबो गैजाया नालाय ओंखायनो बेलेग न'आवसो सोमफैनो गोनां जायो न'नि मालिकआ न' बानायबाय दं मालाय सोमहैद' बेयाव नारें लायनो थांबावनांगौ थाबनो ओइ खनायाव सोमथ'लै अके थिंथाम आरोना लोगोफोर जोंहा माने होमबा बारा बुरजा गाया ओंखायनो थिंथामानो थोयो जोंहाना खोथियायाहाय न'नि गोजाल' ओइनो गोलैलांबायसो माथो इदि गारसन जाहैबाय इदि गारसनो ए नायदो लोगोफोर बिना खोथिया सोमनाया रोङोना रोङा खोथियाखौबा सोमनो जाफिननाय जाहैबाय सायाव नै लोगोफोर दा माबादों गनसो थुथाना दोनांगोन खोमा इखो दैया लेथ्राथार लोगोफोर खम मानगोन इयाव नै जोंहा नाजिया खोथिया सोमनो फैदों सना मानसिया नै खोथिया सोम होननो फैदों माइ सोमनो फैनाया लोगोफोर गय मोनजाबायगोन खोमानानै फैदों माथो न' मालिकआनो हनै न'सो बानायबाय दं माथो थांब्लासै थगिसोनि
नै लोगोफोरसो हाय थगायनायलाय गयानो दङ नै आइ आइ माबायदि बिहावहाय बेलाय जालांनांगोन नै जि थगायसुलाथार लोगोफोर दा बिथाङाहाय माने दुरुंजों खानानैहाय माबा दोनसिगोन आरोना नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्राफोरा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय अननानै गासैबो आंखौबो सापर्ट होबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि फेसबुक पेजखौबो नायबानो जाबाय बे एखे नामजोंनो मोनगोन जाय बिथांमोना आंखौ स्टार हरगोन आंबो बिसोरनो रिटार्न स्टार हरफिनगोन आरोना गोथौथार बिफां सायाव गाखोनानै सेंग्रा बैसोआ सिथ्ला जंखायनानै मानजालु अर मोननायखौ बावबाय नामा मावनानै जायाबा उफाय गैया लोगोफोर बिदिनो मावनानै जानांगोन लोगोफोर जाबाय दा नै ओं फै थांसै सासे आफा लानानै नारें खादोंमोननो लोगोफोर ओमफ्राय दा बेखौ लानानै थांबानोसै आरोना जोङो थांसै न'आव सोमखांबाय खोथियाखौ दिनै हब बिराद गरम लोगोफोर दाखालि फुटबल गेलेनाया लोगोफोरनि आथिङा लेंग्रा जानानै दङ दासिमबो बिथाङा मोजां जायाखै बिराद गोरोंना फुटबल गेलेनानै ओंखायनो बिथाङा लेंग्रा जानानै दङ दा नै बिसानाव नारें लांफानोसै बै न'खराव मानसि दंना गैया दाउआ जालांबाय नारें थरसे नारेंआ नायदो लोगोफोरनो एफा फिसा फिसा खादों बिथाङा काउन्टिं खालामसिगोन दा नारेंखौ नै दा सानजेनबाय आरोना नारेंखौ मालाय सा खफ्रि हेबदों दैलाङाव लानानै माइ गायनो नै लोगोफोर दा मना मोनसे सानखांबाय ओमफ्राय मना बिदिलासो दा मोनसे सानबाय दं आरोना आफाया माने नारेंखौनो जै गोरलै गोरलैखौनो खाना दोनदों आरोना नै जाबाय सानखांबाय 350 फिथाइ लांसिन आरो बेखौ नारेंआ पुरा
नारें गोजा लोगोफोर थालिरा एसेस ट्रिपाल खोबनायफ्रा थालिर गोजा बै बस्थायाव नारें बेबो बे नारें बेफोर थालिर गोजा सेस स' लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना जेसेबांनोखि हागौ एसेबांनोखि शेयार खालामबानो जाबाय ओके बाय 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 बाय